हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान चेनेलाव बरायलायबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव दिनै बे भिडिअखौ शेयार खालामनो होननानै सानदों। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना नुबाय थायो। चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं दिनै इउटुब खुलिबाय। इउटुबा आंना आगोलनिफ्रायनो दंखायोमोन, खिन्थु आङो इउटुबखौ इउज खालामबाय थाखायो, खिन्थु भिडिअ बिदि आपल'ड खालामामोन। मास मोननै मोनथामसोनि उनावसो आङो भिडिअ बिदि आपल'ड खालामनाय जादों। बे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों मा, आङो इउटुबनि थाखाय गुगोल एडसेन्स एकाउन्ट आं खुलियाखैमोन। दा आङो गुगोलनिफ्राय इउटुबनि थाखाय गुगोल एडसेन्स एकाउन्ट खुलिबाय। एकाउन्ट खुलिनायाव माबायदि प्रब्लेम जादों जायाखै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आरो एडसेन्स एकाउन्टआ नोंथांमोननि इउटुबाव माबायदि सुइटेबल जागोन बा बाहायथावना जागोन बेनि सायाव फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो जोबजासिम नायबाय था। बयबो मिन्थिगौ इउटुब खुलिबा मा नांगौ। आङो इउटुब खुलिनायाव इउटुबनि थाखाय मोनसे गुगोल एडसेन्स एकाउन्ट खुलिबाय। बे इउटुब खुलिनायाव साफ्रोमबो सुबुंनो एडसेन्स एकाउन्ट नांगौ। एडसेन्स एकाउन्ट नङाबा नोङो गुगोल इउटुब खुलिनानै जेबो लाब गैया। आरो एडसेन्स गुगोल एकाउन्टआ मानि थाखाय प्रयजन बेखौबो नोंथांमोननो फोरमायगोन। साफ्रोमबो इउटुबखौ प्रमट खालामनो थाखाय एडसेन्स एकाउन्ट नांगौ। आरो नोंथाङा जिखिनि इनकाम खालामो इउटुबनि थ्रुयैनो, एडसेन्सनि थ्रुयैनो नोंथाङा उइथड्र खालामनो हागोन। एडसेन्स एकाउन्ट गैयाबा नोंनि चेनेलखौबो मनेटाइजेसन खालामनो हाया। आरो एडसेन्स एकाउन्ट नङाबा नोङो चेनेलखौ प्रमटबो खालामनो हाया। नों प्रमट खालामनो थाखाय एडसेन्स एकाउन्टआव डिप'जिट खालामनो हायो 1000, 1000, 2000 थाखा। आरो नोंनि एडसेन्स एकाउन्टआव नोङो डिप'जिट खालामनानै गावनि चेनेलखौबो प्रमट खालामनो हायो। खिन्थु आंना गोदान, आंबो बिदि एसेबां प्रमट खालामनो हायाखै, आंबो बारायनो हायाखै, आंबो सेस्था खालामगासिनो। बेनो एडसेन्सनि एकाउन्टनि बिखय नोंथांमोना जुदि मोजाङै मिन्थिगोबा आंनो कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो आंनो खोन्थाहर। आरो एडसेन्स एकाउन्ट खुलिनाय लोगो लोगो साफ्रोम सुबुङा 2000 फ्रि क्रेडिट मोनो। 2000 थाखा। 2000 थाखा नोंनो ब'नास होयो एडसेन्स एकाउन्टआ नोंनि गुगोल एकाउन्टखौ प्रमट खालामनो थाखाय। एक्सुवेलि आंबो गुगोल एकाउन्टखौ प्रमट खालामनो थाखाय 2000खौ मोनदों माने फ्रायलि मोनबाय, खिन्थु स्पेन्ड खालामनो हायाखै आङो। गुगोल एकाउन्टनि एडसेन्स 2000 क्रेडिटखौ आङो स्पेन्ड खालामनो हायाखै। स्पेन्ड खालामनो मानो हायाखै, आङो रेन्डमा बेसेबां कारेन्टलि आं बेसेबां रेन्डम खालामनो हायाखै एक्सुवेलि बेखौ देखायाखै। टटेलि आङो मेनि 31निफ्रायसो आं बेखौ स्पेन्ड खालामनो हागोन बा प्रम'सननि थाखाय आं आपडेट खालामनो हागोन। किसुमाना सानो 2000 जुदि फ्रि ब'नास एडसेन्सनि एकाउन्टनिफ्राय मोनोबा बेखौ डाइरेक्ट क्रेडिट बेंक एकाउन्टआव मोनगोन होननानै सानो, खिन्थु बेयो भुल। बेखौ डाइरेक्ट एडसेन्स एकाउन्टनिफ्राय बेखौ नोंनि एकाउन्टआवसो हरो, माने एडसेन्स एकाउन्टआव, गुगोल एकाउन्टआव। खिन्थु बेखौ नोंनो बेंकआव ट्रान्सफार खालामनो थाखाय नोंनो होनाय जाया। खालि नोंनो क्रेडिट होगोन, ब'नास होगोन, अकल नोंनि इउटुबखौ प्रमट खालामनो थाखाय बा नोंनि इउटुबखौ नोङो ग्र' खालामनो थाखाय। एक्सुवेलि आंबो दा बेखौ मोनाखै। 2000 आंना बेयो पेन्डिं जानानै दङ। एप्रिलनि मेनिफ्रायसो आं स्पेन्ड खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना जुदि गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ सोरबा खुलियाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था। आंनि नेक्स्ट भिडिअआव गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ माबायदि खुलिगोन, सोरबा जुदि प्रब्लेम जायोबा आं खोन्थाहर, आं नोंथांमोननो खोन्थागोन। आरो नेक्स्ट टाइमाव माबायदि खुलियो, माबायदि प्रब्लेम जायो बेनि सायाव नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैगोन। एडसेन्स एकाउन्ट खुलिबा मा नांगौ, मा नाङा, गासैबो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन। जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार खालाम। गोजोन्थों।